सेथियावनो आं गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरिनि नोंथांमोनखौ आं बरायना लाग्रोबाय। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे मोनसे नैबे NLB केम्प जिखौ बुङो नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड। दिनै बिसोर नैथि खेब फाउन्डेसन डेखौ फालिदों। बेयाव गोबां सुबुंफोर फैदों, बेयाव लोब लोब बिसोर मदद होफैदों आरो बिसोरनि गासैबो जों सेकेन्ड फाउन्डेसन डेखौ माबायदि फालियो, माबायदि बिसोरो रायजो राजायाव मिथिनो नागिरदों, जों बेखौ जों आबुङै जों मिथिनो लादिनि फै जों केलफोरजों खावलाय खोन्थानो थाखाय। नोंथांमोननि प्रेस मिडिया खालामबाय दिनै नैथि NLBनि जोनोम सान। गोसो गोरबो सिंनिफ्राय बयबो रायजो राजा बर' हारिखौ जांख्रिथायारि दिनै NLBया मानि थाखाय जोनोम जादों आरो मानि थाखाय दिनै बेवहाय फैफिनखो, बे जोंनि NLBनि थाखाय गिदिर कुइसन। ओंखाय जों दिनै सरकारजों सावरायनो फैदों, गोजोन सावरायनो बाहागो लानो थाखाय जों बेवहाय दङ। दिनै बेबायदियैनो नैथि NLBनि गायसन सानखौ जों बेबायदि गाजा गोमजायै जों फालिनो हादों। नोंथांमोननि मोनसे दुखु लांदांना बाथ्रा, नोंथांमोननि गेजेराव सासे रुंसारि जालांबाय जिब लसजानाय, नोंथाङा दा माबायदि दुखु फोरमायहरनो सानो? बे फार्स्ट प्रेमारिटिया जादों बिथांमोननि न'खरनिसिम एबा जिपिरुसनि न'खरनिसिम आङो दिनैनि बे NLBनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै आं दुखु फोरमायनायजों लोगोसे जे बिथांमोननि न'खरनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो जांख्रिथायारि हामलायनाय बावहरदों। मानो होनोब्ला गावनि फिसाखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय बा सासे दावहारु महरै दावहाथिलियाव हगारहरनो हानायनि थाखाय आं बिथांमोननि बिमा बिफा आरो बिदा फंबायखौ हामलायनाय बावहरदों। मानोथो बिथांमोननि न'खरनिफ्राय सासे गोजो मानसि हारिनि थाखाय थै जिउ होनो हालांबाय। बेखौ आं बर' रायजो राजानि जानानैबो आरो NLB आफादनि जानानै आं बिथांमोननि न'खरनिसिम हामलायनाय बावहरदों। नोंथांमोननि बेयावहाय जि NLB आफाद दाबाय, गोबां बेयावहाय लाइफां सेग्राफोर दङ नोंथांनि आन्दाराव। बेफोरबायदि जानाय बेबस्थाफोरखौ बा बिदिनो थानाय गासैबो गावसोर पार्सनेलनि थाखाय सोरनिफ्राय अनसुंथाइ होनाय जायो? दासिम सरकारजों सावरायनो होनना फैनाया जों बोसोरसे खावसे जानोसै। बेबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ हरनाय बा स्टिपेन्ड होनाय बेबायदि रोखोम जेबो गैया। जों बर' रायजो राजानिफ्राय जा एसे एनै अनसुंथाइ हरनानै बा बर' रायजो राजाया जोंनो जानो थाखाय सोरबा माइरं हरदों, सोरबा दालि हरदों, सोरबा गाननाय जोमनायनि बेलायाव थाइसे थाइनै रां अनसुंथाइ हरदों। दा जों बेजोंनो सोलिनानै दङ। सरकारनिफ्राय बेबायदि जेबो अनसुंथाइ दिनैसिम हरनाय जायो हराखै। गतिके आं खावलायगोनसो, नोंथांनि सोंनायजों आं सुबिदा मोननायलाय आं खावलायगोन। सरकारा नायनांगौ। सरकारा जुदि नायथाराब्ला जों रायजो राजानिफ्राय जों फैनानै जों जानांगोन। जिहेतु जोंहा गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय लोंनायनि बाथ्रा दं आरो बायदि बायदि प्रब्लेमफोर दं।
बे प्रब्लेमफोरखौ लानानै जों सोलिनांगौ जोंहा बहुद प्रब्लेमफ्रा फैयो ओमफ्राय जों जिहेतु हारिनि थाखायनो मावनो होननानै ओंखारबोनानै दङ दासिमबो जों हारिनि खामानि मावनो थाखाय आग्रह गतिके जानाय लोंनायखौ खम खालामोब्ला थाखा फैसाफोरखौ हरालासिनो थाब्ला सरकारा जोंखौ दुरबल जागोन होननानै साननाया उचित नङा बेनिखायनो जों गैथाराब्ला गामि गामि हाबनानैबाबो न'खर न'खर हाबनानैबाबो माइरं मुथासेनि थाखाय जों बिबायनाबाबो जाथिनि जि थांखि बे थांखियाव अरायबो दिदोमै गसंथागोन बेनिखायनो सरकारा जोंखौ नायनांगौ बेबस्था लानांगौ सावरायनायनि बेलायावहा मान सन्मानजों सावरायनो थाखाय आवगायनांगौ आं बेखिनिखौनो खावलायो सरकारखौ नोंथांनाव लास्ट सोंथि नोंथांमोननि जि बे मेन उद्देश्य NLB आफाद दानाया मानि थाखाय दानाय जादों आरो बेनि आवगायै जोंनि प्रसेसफोर थांबायमोन नाथाय नोंथांमोना मोजां सानखांनानै बड'लेण्ड हारिनि थाखाय जांख्रिखांफिनदोंमोन नोंथांमोननि उद्देश्यआ माबायदि जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों गिनानै लाजिना थानानै जों NLBखौ जि समाव जोनोम होदोंमोन बे समाव जोंनि NLBनि थांखियानो बेनो क्लियारै जों सेपारेट बड'लेण्डनि थाखायनो जों बुजिदों ओंखारफिनदों जि समाव NLBआ 34 years संग्राम खालामनानै जेरैबायदि शान्ति सुक्तिनि मुङावनो फोजोबजाबाय बेफोर बर' हारिनि थाखाय थोजासे गतिके बड'लेण्डनि थाखायनो NLBआबो सोमावसारदों दिनै NLBनि रोजा रोजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा NLBनि दावहारुफ्रा जाबाय गावखौ बावसोमलांबाय हारिनि थाखाय गालांबाय गावनि जिउखौ बेफोर 34 years NLBआ सोमावसारनानै जों मा मोनखो मा खोमाखो दिनै बे सानफिननानैनो NLBखौ जोनोम होदों आरो दासिमबो नों सुफुंनो हायाखै दासिमबो सोरनिबा न'खरनि सोरनिबा फेमिलि सोरनिबा हिनजाव जोंखौ बुंहरो जों दिनै बिटिआर खालामनायनि उनाव मा मोनखो मा खोमाखो जोंहा दिनै दासिमबो NLBआ जि सुक्तिखौ खालामबाय बे सुक्तिया सुक्तिनि गेजेरजों जों माबा मोनसे आसा खालामनाय दाबो नुगासिनो दङ निउस इलेक्ट्रनिक मिडियाफोराव नुगासिनो मा जाबाय दासिमबो NLBनि मावथि लिडार्सफोरा रन्जन मेमोन सारजों लोगोसे जोबथेसालियाव आन्द्रेनि खाथियाव दङ स' एकर्डआव शान्ति सुक्तिनि मुङाव एकर्ड जाबाय जों आसा मोनसे दंमोन बिथांमोना गनांगौ गगोन खिन्थु NLBनि जि आसा जि मिजिं बेफोर मिजिंफ्रा गासैबो फैमाल जानानै थेर बेथेर जादों गतिके जायफ्रा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ थाबैनो हगारनांगौमोन सुक्तिया जिहेतु जाबाय गासैबो बिथिङावहा कर्टखौ सोनारनानै सरकारा बाथ्रा बुंबाय थायो दायखौ एरायनो थाखाय खिन्थु सरकार मोनसेया हाद्रायै जोबथेसालिनिफ्राय जायफोर एक्स NLB दङ बिथांमोनखौ बख'नो हाद्रायै नङा उपाय थायो बे उपायफोरखौ बिथांमोना खालामनो हायो गतिके आंनि बुजिनायाव आंनि मोनदांनायाव आं बेखौसो सानबाय थायो जे पलिटिकेलि माबाफोर इनभल्भ जाना दङ आं बेखौ सानबाय थायो गतिके जायफ्रा जोबथेसालियाव दङ NLBनि बिथांमोनखौ हगारना हरनांगौ मोजां
सुक्ति जाबायब्ला बिथांमोना गासिबो उदां जानांगौ गैया बिथांमोननि न'खरावबो बाखिफोरा जेरैबायदि गोजोनै थादों दायो न'खर फेमिलि मोजाङै संसार जादों बिथांमोनखौबो मोजां न'खर संसारावहा थाफैनो होनांगौ बेखिनिखौ जोंनि BTCनि जायफोर दैदेनगिरि दङ दानि जि सरकार खुंथाय गोहोआव थानाय दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना नाजानाया मोजां आं बेखिनिखौ बिथांमोनखौ खावलायगोन जे सोरनिबा न'आल' गोजोन सान्थिजों जानाय नङा जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ बिथांमोननि न'खरखौबो नाहरनांगौ बिथांमोननि गथ' गथाया दिनै मा जानो थांगासिनो सोरबा बेंगालराव सोरनिबा हिन्जावा खामानि मावदों सोरनिबा हिन्जावा बहाबा गुजरातआव खामानि मावहैदों बिसोरनि गथ' गथाया आलाय सिलाय जानानै ना फोरोंनोनो हादों ना सोरखौबा मोजां मानसिखौनो खालामनो हादों गतिके जों एक्सट्रानि दिनै जायफोर दैदेनगिरिफोरनि हिन्जाव गथ' गथाय बा केडार्सफोरनि जि हिन्जाव गथ' गथाय न'खर बे सिलिंखार आरो सिलिंखार जालाङो बे एकर्डनि थ्रुयै जों जि आसाखौ खालामदों बे आसाया गासैबो सिमां मोनो बियो आसा खालामो बिथांमोना जाय खुंथाय गोहोआव दङ BTCआव बिथांमोना एसे सिन्था सरसा खालामनांगौ जों जेब्लायबो गावजों गावल' बाथ्रा दान्थेलायबाय थानाय बखिलायबाय थानाय बेजों समाधान जाया बे समाधान खालामनांगौ ओमफ्राय सरकारा बेनि सायाव गोख्रों बिधानखौ लानानै खामानि मावनांगौ आं